खुलुमबाय आं राकेश रामसियारि नोंथांमोनखौ बर'सा देरहासार इउटिउब चेनेल जानानै गासैखौ बरायनो लाबाय आरो लोगोसेनो नोंथांमोनखौ दैजिं फेस्टिभेलनि गुबुन मोनसे नुथायाव नोंथांमोनखौ फिन बरायबाय थ' लोगोफोर नोंथांमोननि सिगाङाव आङो दैजिं फेस्टिभेलनि जे नाइटनि भिउ बेखौ नोंथांमोननि सिगाङाव दिन्थिगोन बेनिफ्राय नङा रायजोफोर नोंथांमोननो आङो सिगांनि भिडिअआव दिन्थिखांबाय बे नैबे जायगा थामहिनबा नैबे जायगानि नाइटनि भिउखौ नोंथांमोननो आङो नैबे दिनैनि ब्लग भिडिअनि गेजेरजों नैबे हाग्रामा ब्रिजनि सानिफ्राय नोंथांमोननो आङो दैजिं फेस्टिभेलनि गासै नुथायफोरखौ दिन्थिगोन नोंथांमोना नुनो मोनदों बेवहाय आइ लाभ दैजिं बेवहायनो हाजार क्र'र मानसिया फैनानै बे जायगायावनो आइ लाभ दैजिंआव पिकचार लाफैदोंथ' आंबो सेल्फि लाबाय बेयाव नोंथांमोनाबो दैजिं फेस्टिभेलाव फैयोब्ला मास्ट भिजिट बेवहाय आइ लाभ दैजिं बेवहाय नोंथांमोनाबो सेल्फि लानानै फेसबुक इउटिउब बेवहाय नोंथांमोना पाब्लिश खालाम थ' लोगोफोर नोंथांमोननो आं बारा गोबाव खालामला दा एसे हर जाबाय नोंथांमोननो आङो नैबे हाग्रामा ब्रिजनि साखाथिनिफ्राय नोंथांमोननो आङो नैबे दैजिं फेस्टिभेलनि नुथायखौ दिन्थिगोन नोंथांमोननि सिगाङाव आङो नैबे हाग्रामा ब्रिज नैबे आंनि जे भिडिअनि उनाव नोंथांमोना हाग्रामा ब्रिज नुनो मोन्दों नोंथांमोना नुनो मोन्दों बेवहाय लाइटिंजों जोबोद मोजां भिउ जादों आरो लोगोसेनो नैबेहाय नोंथांमोना नुनो मोन्दों बेवहाय बेम्बो ब्रिज लोगोफोर नोंथांमोननो आङो बे बेम्बो ब्रिजजों बेनि हेफाजाबजों आं थांनानै बे हाग्रामा ब्रिजनिफ्राय नोंथांमोननो आङो दिन्थिनो नागिरनाय दैजिं फेस्टिभेलनि जे लास्ट भिउ बेखौ नोंथांमोननि सिगाङाव आङो दिन्थिगोन थ' लोगोफोर नोंथांमोना बे जायगायाव फैयोब्ला थारैनो जोबोद मोजां मोनगोन बेवहाय नोंथांमोना मोनगोन दैनि नैबे आइ दैमानि नुथाय बेयो जोबोद हरनि समाव जोबोद मोजां नुथाय जादों नोंथांमोनाबो जुदि दैजिं फेस्टिभेलाव फैयोब्ला एसे नाइटनि भिउखौबो नायलां फाइनालि लोगोफोर नैबे समाव जोङो हाग्रामा ब्रिजआव जोङो मोनफैबाय नोंथांमोननो आङो दिन्थिनो नागिरनाय हाग्रामा ब्रिजनिफ्राय दैजिं फेस्टिभेलनि नुथायखौ नोंथांमोननि सिगाङाव आङो दिन्थिसिगोन बेनिफ्राय नायनो जोबोद मोजां नोंथाङाबो जुदि फैयोब्ला नाइट समाव हरनि समाव नैबे हाग्रामा ब्रिज नोंथाङा बे जायगायाव फैनानै नोंथाङा नैबे नाइटनि भिउखौ नोंथांमोना नायनो हागोन
लोगोफोर बेनिफ्राय जोबोद मोजां दैजिं फेस्टिभेलनि नुथाया नायनो जोबोद समायना नुयो बेनिफ्राय नोंथांमोननो आङो दिनैनि ब्लग भिडिअनि गेजेरजों बे दैजिं फेस्टिभेलनि नाइटनि जे भिउ नैबे हाग्रामा ब्रिजनिफ्राय माबायदि नुयो नोंथांमोननि सिगाङाव आङो दिन्थिबाय आसा थिदों नोंथाङा आंनि ब्लग भिडिअखौ मोजां मोनदों जुदि मोजां मोनोब्ला नोंथांमोनखौ लाइक खालामनो थाखाय गुरै खावलायबाय आरो लोगोसेनो नोंथांखौ आंनि भिडिअखौ शेयार खालामनो थाखाय गुरै खावलायदों आरो लोगोसेनो जाय बिथांमोना आंनि भिडिअआव गोदानै फैदों बिथांमोनखौ नोंथांमोनखौ आं साबस्क्राइब खालामना लानो थाखाय गुरै खावलायबाय आरो गोदान गोदान ब्लग भिडिअ नोंथाङा आपडेट मोननो थाखाय बेल नटिफिकेशनखौ दाबायना लानो थाखाय खावलायबाय नैबे नुदों बे हाग्रामा लिरनाय नोंथांमोना नुनो मोनदों थ' भिडिअआ बेखिनियानोसै उननि ब्लग भिडिअ नोंथांमोनखौ लोगो मोनगोन मिजिंथिनानै दिनैनि ब्लग भिडिअखौ दोनथ'बाय गोजोनथों टाटा बाय बाय दैजिं खेबसेबाव फैगोन मिजिंथिनानै आरो नोंथांखौ बे जायगायाव फैनो खावलायनानै ब्लग भिडिअखौ बेखिनियावनो दोनथ'बाय गोजोनथों जै दैजिंनि जै बर' हारिनि जै दैजिं फेस्टिभेलनि बाय टाटा उननि ब्लग भिडिअ लोगो मोनगोन